हेल' खुलुमबाय बयखौबो इउटुबाव माबोरै रां खामायनो हायो माने बेखौ मिथिना लानि वाच टाइमा 4000 जानांगोन। वाच टाइमा 4000 जायाबा फैसा खामायनो हाया। वाच टाइमा 4000 जाबासो फैसा खामायनो हागोन। आरो साबसक्राइबाराव 1K जानांगोन। 1K जाबासो 1K नि उनावसो आरो वाच टाइमा 4000 जानांगोन। वाच टाइमा 4000 आरो साबसक्राइबाराव 1K। वाच टाइमा 4000 जाबासो फैसा खामायनो हागोन। बिनिफ्रायसो मनिटाइज अन खालामनो हागोन। मनिटाइज अन खालामनो हायाब्ला फैसा हाबा। ओमफ्राय मनिटाइज अन खालामखांनानैसो आरो बै माबा हायगोन कग्रेसन। कग्रेसना मानिफ्राय फैयो माने US 4000 घन्टा जाबासो मनिटाइज खुलिनो मोनगोन। बिनि उनाव मनिटाइज खुलिखांनानै मा फैगोन बियो कग्रेसन फैगोन। आरो बिनि उनाव कग्रेसन फैखांबोला आरो बिनि उनाव बेंक एकाउन्ट आरो गावनि एडिसन बेंकखौ होनांगोन। बेंक एकाउन्ट आरो गामिनि होदो आरो गामिनि नाम आरो नोंनि नाम अनेक बायदिसिना होनांगोन। बेनिफ्रायसो बियो वाच टाइमा 4000 जानांगोन। 4000 जाबासो बे इउटुबाव फैसा खामायनो हागोन। 4000 जायाब्लाथ' फैसा खामायनो हाया। बेनिफ्राय 4000 जाखांनानै मनिटाइज एप्लाइ खालामनो हाब्ला मनिटाइज एप्लाइ खालामनो हाब्ला कग्रेसन सफैगोन। आरो कग्रेसनखौ एप्लाइ खालामनो हाखांब्ला आरो नोंनि नाम बेंकनि नाम्बार होनांगोन अनेक बायदिसिना होनांगोन बेयाव होमबासो इउटुबाव रां खामायनो हागोन। बुजिबायना रायजोफोर? आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट खालाम।